खुलुमबाय दिनैनि निसप्तिखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निसप्तिआनो जाहैबाय हा गिसिखानायजों प्रियंका बर'नि जिउ खहा। थांनाय माखासे साननिफ्रायनो कामरुप जिल्लानि दाब दाब जायगायाव हा गिसिखानायजों गोबां सुबुंनि जिउ गोमादों। बिदिनो मैया रबिबारखालि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय खारगोली ओनसोलनि थागिबि प्रियंका बर' मुंनि सासे सिख्लाया हा गिसिखानायजों नारसिनजाना जिउ गोमायो। खौरांनि बादिब्ला बिथां प्रियंका बर'आ गावनि थाग्रा खथाखौ साफा खालामगासिनो दंमोन। थिग बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो आरो बिथांनि जिउ गोमायो। सुलुंनि बादिब्ला बिथां प्रियंकाया मोसानायावबो आखा फाखामोन। मख'नो गोनांदि बे जाथायनि सिगां थांनाय शुक्रबारखालि 62 बोसोर बैसोनि सासे आइजोआबो हा गिसिखानायजों जिउ गोमादोंमोन। 2 नम्बराव दङ गुवाहाटी स्कुलाव सनितपुर जिल्लानि सासे हिन्जावसाया फुख्रियाव गबनानै जिउ गोमायो। मैया रबिबारखालि गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाया जानानै थाङो। गुवाहाटी हाटीगावआव थानाय लिटल फ्लावर स्कुलाव मैया सासे हिन्जावसाया फुख्रियाव गबनानै जिउ गोमायो आरो बे हिन्जावसाखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जर्दानपारा गामिनि थागिबि रुपाली मोसाहारि होनना सिनायथिनाय जादों। बिथांनि गोथै सह'खौ पुलिस आरो SDRFनि हानजाया फुख्रिनिफ्राय बोखाङो। बबेखानि स्कुल अथ'रिटिफोरा बे जाथायखौ खौरां बिजोंनिफ्राय दोनखोमानो नाजादोंमोन। खौरां बिजोंनि एजेन्सिजों मोगा-मोगि जानानै स्कुल अथ'रिटिफोरा बे जाथायखौ नंखाय होनना बुंथियो। नाथाय पुलिस मावथिफोरा बे जाथायनि सायाव बिबुंथि होनानै सुराङाव लाबोयो। 3 नम्बराव दङ सुशांत सिंह राजपूतनि न'खौ मेम'रियेल बानायनाय जासिगोन। फावखुंगुर सुशांत सिंह राजपूतआ 14 जुनाव गावनि मुम्बाइआव थानाय न'आव फासि नांनानै गावखौ फोजोबनानै लादोंमोन। सुशांतआ थैनायनि 14 साननि उनाव आथिखालाव नखरनि सुबुंफोरा मावख'आरि बिबुंथि फोसावदों। सुशांतनि नखरनि सुबुंफोरा बिखौ गुलशन होनना बुङोमोन। बे बिबुंथियाव फोरमायनाय बादिब्ला सुशांतआ गोबां बुजिनामोन। बियो मोनफ्रोमबो बाथ्राखौ मोनथिनो हास्थायोमोन। बियो हेंथा गैयालासे सिमां नुदोंमोन आरो बिखौ फोराबो खालामदों। सुशांतआ गावनि साफ्रोमबो अनसायगिरिफोरखौ गोनांथि होयोमोन। 4 नम्बराव दङ कर'नाजों नाख्रेबजानानै CRPF आनान बसुमतारीनि जिउ खहा। हादराव कर'नाजों गाग्लोबजानानै CRPFनि जिउ गोमानाय फारिलाइयाव आरोबाव सासे बांबाय। आसाम नगाव जिल्लानि CRPFनि साब इन्सपेक्टर आनान बसुमतारीया हारियानायाव कर'नाजों नाख्रेबजानानै जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला बिथां आनान बसुमतारीनि देहायाव गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोननायनि उनाव बिथांखौ थांनाय 15 साननिफ्रायनो हारियानायाव थानाय अल इन्डिया इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दंमोन। नाथाय गोब्राब हालोदनि थाखाय मैया रबिबार फुंनि 10 रिंगायाव जिउ गोमानांगौ जायो। 5 नम्बराव दङ IAS फोरमान ब्रह्मआ ADC बिबान रुजुनबाय। मैया गुबुन गुबुन जाथायजों 3 बर' सुबुंनि जिउ गोमायो आरो बे समावनो बर'फोरनि गोसोखौ रंजाखांहोनाय मोनसे गोजोनथाव खौरांआ सुराङाव फैयो। बर'नि IAS मानगोनां फोरमान ब्रह्मआ अरुणाचल प्रदेश चांलां जिल्लानि ADC महरै थिसनजाबाय। लोगोसे दानि सोलिबाय थानाय COVID-19नि थाखाय नायगिदिंनो बिबान होबाय। मख'नो गोनांदि बिथां फोरमान ब्रह्मआ थांनाय 2018 मायथाइनि UPSC आनजादाव भारतनि मादाव फारिलाइनि 423 सारियाव जायगा आवग्रिनो हादोंमोन। दिनैनि निसप्तिआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।